बिहामजोनि हाबायाव माबायदि मोनो नोंलाय खुसि दा ओंखाम जानांलायखायाखैनो ओंखाम जालांलायाखै ओरैबायदि खुसि दिनै सानसे मोनजायो लालाय हेलो गाइस अभी मजा आएगा ना भिड़ो How are you? Guys, chắc không phải gì giờ đâu. Nè, anh dùng không đi không đi mà là. Santre saya berat cipta jeruk hawa bisorku मोनगोन सोरबाफोर हाबा जाहां दंला बैराथि नांगौला कन्टेक्ट खालाम दे मोनगोन नै नांगौबा जों थांगोन एसे एसेल' ड्रेस नांगौ बिसोरनो सना फोथा नांगौ आरो बिसोरनोहाय गैया सना फोथा आयो बिसोरखौ मोनगानाखैनो औ दे गोदान मडेल जायो नै बे जोंनि आइया बैराथि नालाय औ सामुसबो नांलाया बिसोरनोहाय बिसोरखौ लांब्ला ओरैबायदि मोजां मानसिफोर मोजां जायो होनदोंबालाय जाबाय दा औ रिमिनि बिनानावखौ हमनो हागोन गोनांथार जायोब्ला गय खावग्राफ्रा ओरैबायदि स्ट्रं दाबायाबो सामस जालायलायो साहा लोंनायाव सामसनि गोनांथि गैया थाइसेबो खावस्लिंखाया दा बिसोरो थाइसेबो खावस्लिङा ओरैबायदि समान खावखायो नायनोबो समायना बिउटिफुल गोजा सिख्लाफोर सयजनथिया ग्रुप बिउटि पार्लाराव हाबनो हास्लाबाखै जोङो बिदि जादों जाय गंग्रं हाबनांलाया बिराद मोजां साफाखा नोंसोरो पार्लाराव हाबला साबसिन जागौमोन आरो नानेखाफ्रा खारगौमोन नानेखाफ्रा आंलाय थाबायसो मिथिनायसै आंखौसो लादिगासिनो Kislan नुयो Kislan hai नोंखौ मानसिया साबा जाबाय नालाय How are you How are you मा होनबावनांगौ आं दे Hello guys Hello guys जों हाबा जादों बुहुत इन्टारेस्टिं जोंनि हाबाया बिस्मानियाव हिनजाव गोदाना जाबाय जोंनिया बेंगल माथाइगाव ओमफ्राय जोङो हाबा जादों हौवाग्रानि नामा दैथुन मास्टार बरिया मोजां हरै बेम पार्टि दं ओरै जों गय खावदों नै ओरै गय खावदों नालाय नै बैयाव बेम दामगासिनो दङ दे बाय बाय साहा लोंदोंलाय जोंनि मादैया हाबानि साहाया गोथाव जायो लाल साहा देन्जार साहा लोङो बैराथिफ्राबो नै साहा लोंखायो मावोबो जायोबो बिसोरो बुरैसाफ्रा दैग्राङा लाफैदों नै आंनि केमेराखौ सिख'हैबावदोंसोमोन नै बिहामजोनि हाबायाव माबायदि मोनो नोंलाय खुसि दा ओंखाम जानांलायखायाखैनो ओंखाम जालांलायाखै ओरैबायदि खुसि दिनै सानसे मोनजायो लालाय मा होनो ओंखामखौनो जानांलायाबा मोनखाबायलै ए Ê, má mình nè, má cho mình nè. नै माबायदि मोनदों आफा बिहामजोनि हाबायाव औ नोङो बिसौसो जायो ना बेखौबो सोंबाय आङो खुसियानो ओंखाम जालायाखैनो नै सनिमा मा होनदों नै आफाया सेलायलायबावदोंनो बिहामजोखौ मिथियाखै नोंसोरलायनो आंखौ